जोंनो जुबिलिखौ जोंनो दिनै आरो गाबोनबो नांगौ समाज फोथाराव आबौ बिष्णु राभा बड'फा उपेन्द्रनाथ आरो जुबिल फांसे गेरेमसा बिफां बिसोर जाय जिउ जोंनि इसोर बिसोरनि जिउमाया अराय गोथां जायफोर दसे गैथ'आ जाबाय मुलुगमायानि बिखाया गाबो हाजो हाग्रा सुबुंनि बाना जायो गासैबो बिसोर मानसि महरै मानसिनि बिखायाव इसोर जोंनो नांगौ बिसोरखौनो फोथारनाय खामानि मावो जावरिखांनाय बारहुंखा बारहोनो बिसोरनो जोंनि बार मोदाय आरो जोंनि गोहो नासयजानाय बायदि बिखानि अरहुं आरो गारां बिसोर इयो जुबिलिखौ बे दोंसे जोब्बाय एसेनोसै बेनिफ्राय जोंनि रिंनाय देंखो जों नुबोनाय लामाफ्रा एसेबां गिथाव थेवबो जों हान्थिबोनो गिनाय ओरैबायदि बै समनि जाथाय फोजाबनाय अरनिफ्राय फोजोबनाय अरनिफ्राय बेयाव पद खाथ्रा गोदोना सेथि जानाय आरो बेनिख्रुइ बायदि गासैबो बिसोरनि थेवबो बे लामाजोंनो मोनथायखौ नुबोनायाव बेनिखायनो जों हस्पिटालाव गिबोआखै मानोना जों गुबुनफोरखौबो नुबोदों बिदिजोंनो थाबायो दोंसे लामा बेयो जांख्रिथायनि थि सौहैनाय थांखि जायनि थाखाय जोंनि मिजिंफ्रा गोरबोआव जायो अर जाबाय आरो गाबोननि फुंसिम बियो बिदिनो थागोन जांख्रिथायनि थांखि जानानै दोंसे मेथाइ रोजाबगोन आरो देरहानाय जायो एसेनोसै गोजोन्थों बे नोंनि गोसो